फेसबुक नायबानो UPPL BPF UPPL BPF ल'सैलै माला जोबगोन बे इलेक्सनफोरा आंथ' जाय पार्टिया जेनगोन बिसोरनि मोखांखौसो नायनो गोसोथारलै साला मोननैबो पार्टिया जिबायदि उस्तादि मारिलै फेसबुकआव लिडारफोराथ' मा नांलायो बै फिसा फिसौफोरासो फेसबुकआव होंगो दोंगो बाहागो लानानै नांलायलायबाय थायो जाय पार्टिया देरहायानो मानो देरहाथों जायखिजाया बबेबा मोनसे पार्टियाथ' देरहागोन जाय जेननाय बिसोरनि मोखांखौ जि नायनो गोसो जादोंलै आं जि जाय जाथोंसै गयखौनो खान्दिसे जालायनो र' गावदां गया लाबोलाय गय जानो लुगैदों आं मा होनदों नों गय जानो होनदों नामा ब्रा गय नांगौ होननानै बुंदों आं नांगौ नोंनो गय नांगौ हा आंनि खर'खौनो जानो आंनि खर'खौनो दसेनो माया अदाव लायखोब्रा नोंनावलाय माथो जालायखो आं गयल'सो बिदों आंखौ रुवाथि बायना लाबोनायखाय सासेनो दै नांगौ सासेनो गय नांगौ सासेनो ओंखाम नांगौ आं नोंसिनि रुवाथि ना हनै बिमायाबो गामियाव मा खालामहैबाय थायो अमा उरैनाय बायदि उरैबाय थायो बिनानावाबो थामफ्लेब्लि बिसनायावनो उन्दुनानै गोलाव जानानै मबाइल थुबाय थायो ओमफ्राय आं रुवाथिया खामानि मावबाय थानांगौ आरो ना आयालाय गामियाव मैगंसो लायनो थांदों दा मैगं बेफारिखाय मैगं फाननो सानफ्रामबो मैगं खनसायहैबाय थायो नामा इयो गामियाव हा बिनानाव महारानिया माथो मबाइलनिफ्रायनो सिखारनो रोङा हनै दाबो मबाइलखौनो थुगासिनो दङ थोरसि गंनैसो दङ बेखौथ' सुना होफैनो गियान गैखाया नांगौबाल' जानांगौबाल' ओंखाम नांगौ बाजै जाफैगोन दा मालाय बारा गोसा बुङा खोनागोनलै लोमजाबायना दङ खोमा आच्छा बिनानावखौबा जि गाज्रि मोनजानो गियो खोनाजानो गिलायो माथो हिनजावाबा गलाम आरो ना बायना दोनफैखानाय रुवाथि दिनैसो मिन्थिबाय आङो इदि होननानै मिन्थिनाय मोनब्ला नों बायदि हौवाजों मालाबाबो हाबा जायामोन आं फस्थायबाय आं नोंजों हाबा जानानै मिन्थिबाय माबेनिफ्राय माबेथिं लाङोब्रा खोथाखौलाय गयल'सो बिथारबाय आं मा खोथा खोनाहोखोब्रा दसेनो आं नोंखौ खोनासंहोनासो जाबाय आं बुंनाया आं फुंनिफ्रायनो खामानि मावनांगौ जिरायनोनो टाइमखौनो मोना ओमफ्राय बिमा आरो बिनानावा उदां थाबाय थानांगौ आंल'सो हारसिं मावनांगौ बुंबाबो दाय जायो बिनानावा माबार हाबा हरदों थाबनो मिन्थिबाय न'आव बेयाव दोनबाय थागोन बुरिनो मा गोदाव सोराव बुंलाबाय थायो नोंलाय बुंबाथाय गोदाव सोराव बुंनायसो जायो नोङो बिनानावखौ बेबायदिनो फज'नानै दोनबाय था देनां बिहाव बैखुनजोनि न'आव थांनानै आं बायदि जानाङाबानो जाहैबाय आरो माबायदि जाबाय गय थाइसे बिनायावनो एफा खोथा खोनासंनांगौलै जेबो बिथारला आं दिनैनिफ्राय मा बिया आंनि जिउखौनो बिना मा फिसाजो लोगो नांनानै आंखौनो जाजोब नोंसोरो गैलालाय दाना हाबा जाना लानानै बिमानिथिंबो जाजाया बिनानावथिंबो जाजाया हिनजावनिथिंबो जाजाया थैदो नों दाना गेजेरावनो कलेजनि फर्म फिलाप जासिगोन नामा माला जागोन आच्छा आंना दा फैसायानो गैथ'आ र' आं आदानाव बिनानै खालामसै नामा आदा माबाफोर नांगौ जालायबाय नामा बिदानाव आंनो नांगौ नाङाखैलाय नोंलाय मानो नांगौ आंनि बिदा आं बिगोन आरोहाय नोंनि बिदा मालाय मा जानो बेबो आंनिसो फिसा मिन्थिबाय आंजोंनो थैस' रायजो जानांगोन नोंसोर जेब्लाबो थाफाबाय थायाना नोंसोर नोंदाजों बिनिखायनो मोन्थाय आंहा बारा दङ बिनिखायनो आंनाव बुं माबाफोर नांगौबा माबाफोर बुंनांगौबा आंनाव पारमिसन लाग्रो मिन्थिबाय उरलेले थबसिनो मानसिफ्रा आं खिनिहाय नोंखौ गिगोन नंदों नामा बिबादि जाखोमालाय मा जाखोहाय मैया दाख्लिनि फैनायानो आंनि आदानाव माबा मोनसे नांगौबा नोंनिफ्राय पारमिसन लानो लाजियाबो लानांगोन आंनि हौवानिफ्राय माबा मोनसे नांगौबा आंनिफ्राय पारमिसन लानांगोन लागोना थैना थांनोसैबाबो नोंनिफ्राय जेबो पारमिसन लाया आंहा आंनि आदानालाय आदानाव बिगोन नांगौबाल' बिदा हा नांगौबाल' बिदाखौ गोसोखाङो नङाबालाय माथो बिदानो ओंखाम बोथिसेखौनो मोजाङै संना जाहोनो रोङा ओंखाम बोथिसेखौनो मोजाङै खुरना जाहोनो रोङा माथो नोंलाय सानबेसे ओंखाम खुरना जाहोदोंहाय आदानोलाय हा सानबेसे ओंखाम खुरना जाहोदों आंनि मावनायखौलाय नोंलाय नुवा माथो नों गावनि मावनायखौसो हिसाब लाबाय थायो मावनांबानो आं बेखौ मावनांबाय होननानै एरना होगोन लाजियाबो मावबाबो नाम गैमाराना गैमाथारानाबाबो दिनैनिफ्राय नोंनो माव मिस्टार एमएलए नि फिसाजोखाय जयै जानो लुगैलायो माथो नोंबोथ' मिनिस्टार एमएलए नि फिसाजो दा बेनिखायनो जयै मबाइल नायनानै ओंखाम ओंख्रि मालाय संना होबाल' जाबाय थायो नङा होमबा सानबेसे ओंखाम संना जाहोनाय बायदि मोनदोंहाय
मा गोदाव सोराव नांलायबाय थाखोब्रा मानसिफोर खोनाहैगोनलै बांद्राय नांलायबाय थानाङा माथो आदा बाजै आंखौ फैनानै बोरै रायफैदों रायाखै माथो आं बुंदोंसो दा बुंनायानो रायनाय जाबाय माथो जायामोन हा माथो जालायामोन आदा आंनो फैसा नांगौ कलेजाव फर्म फिलाप जासिगोन बेसेथो नांगौनो 8,000सो नांगौ आदा इस्सा खोथा बुंदों बियो फर्म फिलापआ 8,000 नङा इयो आग्लायनायखौ गाव जासिगोन बेनिखायनो बारा बिदों आरो थाना बिदा बिनानावनि गेजेराव हाबनो सोर नोंलाय बिनि हिनजाव मिथिबाय बिनि हिनजाव आं बेनिखायनो आङो हाबनोबो हायो ओंखारनोबो हायो आं जाबाय हरगोन आं दाहाय थेंक इउ आदा नुबाय आदाया आंखौ दाबो अनो मा जाखोब्रा माखौ रागा जोंबाय थाखो मा जाखो होननासो बुंदों नों हा बिनानावा जेखौ बियो बेखौनो थाब होयो माथो आंनो दखना गांसे नांगौ होननानै फैसा बिबाबो माथो बायनानै होआ दखनाखौबो एसे दामि गाननो लुगैबाबो होआ दखना बिदनजोंनो समायो जालायबावो आंखौ दखना बिदनल'सो बायनानै होयो बिनानावनोबो दा 8,000 गोजोन फैसा हरनो नागिरदों नों नङालै बिनानावखौ अनो बिदि नङा आं बिनानावखौबो अननांगोन जेब्लासिम न'आव दङ गाबोन समफोरनो हाबा जानानै थांगोन बहाथो बिनानावखौ मोनबाय थाबावनो दे बेनिखायनो जेसेबां दिन सम दङ बिनानावखौबो अननांगौब्रा नोंथ' आंनि अराय सम थाबाय थागोन आंनि सेरावनो हाबाब बिदि मेगन सानाङाब्रा आं नोंखौनो बांसिन अनो बिदि गोदै बुंनानैनो फुस्लायबाय थायो नों आंखौ नोंनोबो बिउटि पार्लाराव थांनो फैसा हरगोन ना आङो माथो सिन्था खालामदों नोंलाय जाम्बिलाय नंगौ नामा दे बिदिबालाय नों गय जानो होनदोंमोन ना र' आं गय खावना लायनि नुबाय रायजो राजाफोर हाबा जानांगौआबो खम जारला नङा जेरैबो जारलासोलै बिनानावनिथिं जानो ना हिनजावनिथिं जानो ना बिमानिथिं जानो ना मा जानो बेनिखायनो आसोलफोर सानै हयैसो हाबाखौ जाखादै नङाबा आं बायदि जागोन खम जारला